लोगोफोर जोंहाथ' दिनै आलासि फैगोन आरोना लोगोफोर माने आं खोन्थाबाय थायोना लोगोफोर माने अरुणाचलनि आलासि फैलुबाय थायो होननानै एसे गोबावजों होननानै दिनै आलासि फैनाय आरोना अरुणाचलनिहाय माबानि माजबातनि आरो माजबात दा कारजों फैगोन बिदिनो दा 5:30 सफैगोन आं लोगोफोर 6:00 ओमफ्राय दा ब्लग बानायनो सानदोंमोन आङो माने एसे लाजिदबनाय मोनदों आरोना माने गोजाननि आलासि जाला एसे आदै मादै फैगोन आरोना लाजिनायबो मोनदों आं एसे दा बोरैबाबा एसे खेबनोबो हागौ लोगोफोर ब्लगाव नुनोबो हागौ नोंथांमोना दिनै बे ब्लगावहाय नायलांबाय था दिनैहाय फेमिलिखौ आरोना माबादि जागोन जोंनि फेमिलिया नोंथांमोना जों दिन्थिजोबगोन मेरगासिनो नुलांनो दुगैया आं लोगोफोर दिनै आलासि फैबाबो जेबो दुगैथाया आरोना सप्ता खनसे जाबाय कारेन्टआ मैयासो फैदोंबा बाहा दुगैनो आंलाय दुगैथाया खुनु बेला दानो दुगैया आं खालामबाय दुगैसैलाय लोगोफोर आंथ' बांसिन न'आव थाखाया नालाय लोगोनावसो थाखायो ओमफ्राय दाबो लोगोनाव दं ओमफ्राय आं दुगैनो नागिरदों आरोना दुगैयाबा जाला ना मा बुङो बबेखौ दांलाबायदों नों सार्स गैया नै दोनथ' खुरखुरखुर गथ' हो थांगोन नै बेसेबांनि बेसेबां गोरोन्थि दं बोसोरसे कारेन्टनि होननानै नायबानो मोनसिगोन र' आइसोरि जिं जिंसो दाम गोसाना मालाय गिलिर जाखायो बोसोरसेआनो गोरोन्थि नङा थैस दाम खमनि लाना फैलायबाय बै जाला बे थारा जालाब्रा बे कर्डनिफ्राय बैनिफ्राय जाला बियो दा नैबे लाइटखौ होनांसिगोन थोस्लाबनो आइया आंहासो लाइटखौ होनो बावदों थरनैल' नै दा थरनै जाबाय बैसो जाला बुस्थुआ नैबे थाराहाय बैखौ बन्द' कन्जुमारखौ बन्द' खालामनानै बानायबासो जासिगोन बे बोखारनाव नै बै बोखारत जियाबो दाबो राना पार्कआव थांनांगौ दङ हा जियानो दाबो रानो मा जायो नालाय लंपेन्टआ 500 थाखानि लायनो बेनो दाबो राना मा जागोन 500 थाखा लायदोंमोन आं लंपेन्टखौनो 500 थाखानि दिनै लोगोफोरखौ जागोन आरोना आलासि फैनायावहाय जागोन दिनै माने अरुणाचल आलासि फैनादों बे दाउसा फिसाखौ गासिखौबो सिथारजोबसै बिमाखौबो सिथारसै आरो जायखिजाया बिमाखौहाय सबायजों संसै बे फिसाखौ बाथोन देनोसै होनना रोङाबारा बेखौ होनो आं बोख्लायखाबाय बै थारासो जाला बे थारा जोंबाय बियो सिङा माथो जोङासै थारा नालाय हेब्रे माब्रे थार न'आनो गासिबो थारजोबखा जोंना बोख्लायबाय फैफिनसै नारखो बोख्लायबासो अफ जायो दा नारखोबा बोनानै थैनो होद आं गसो खांखादों मा बैलाबायनांगौ बोबाबो थैया बेजों दुगैनांसिगोन गाइस दुगैनांसिगोन गैला नै बरि खालामैनो लोगोफोर जासिला दुगैनानै एकदम बबे नोम्फाखौ नायखो नोंलाय बेदर रायला नोङो आलासि फैनायाव फैसा गैया आइये बे फोरलाखौ जाहोगोन बैलाय अमायालाय बेखौ सिथारदो
समासे मिथाइ होनबाथाय नालाय बोरमाया माबादि मानसि बादि गोमोनजोबखा नालाय बोरमाया थैबायमोन नोङो सियारावसो जिरायना थाजोबो नै आलासि जिरायनांगौ नालाय सियाराव माबायदि जिरायना थायो बोरमाया गावसोरसो आलासि जाबाय नै मा जाखिसैलै खिना दोनजोबो सियाराव सेस बावनो जिरायगोन नायलाय मासे माथो जिरायबायबो आलासि होननासो मिन्थिला बियो बावनो खिबाय बावनो हासुबाय बियो बिनिफ्राय खारथायला बियो सोरांजासे ओमफ्राय नै समबासो जालाय समबासो फै बे फोरलाया फैबा न' फोरलाया न' आलासि फैना दोन न' सिंग्रा ओरैहाय ओरै फै फोरलाया सेरसेयानो जानो माबे गारियाव खिफबजोबसिगोन गारियाव गाखोगोलायबाय नै कारेन्ट चार्ज होनायखायसो बोजाबाथाय सेस बे बोरमाया इया कारेन्ट थांबायलाय मोनायाबा सान हाबाबो फैला बे कारेन्टआ थैब्लाबो फैलानो थादो आलासिया दिनै खोमसि खोमलाव आगरबाथि सावनानै सासे माबा लोगोआ हरनो होनदोंमोन दाबो लाबोआ पार्कआव सोहैनांसिगोन 40 थाखासोनि भिडिअ दिनै ब्लगखौ दिनै हगारगोन आं दिनैसो फोरला नायलाय बैयाव थाइसे दंमोन दा हानिबाव ओइलाय फोरलाया थाइसे दंबावोमोन ओइलाय बावनो मा ओंख्रि संगोन दिनै नै लोगोफोर आलासिनो दिनै फोरलासो जाहोगोन लोगोफोर जोंहा दिनै जेबो गैया गाबोनसो जागोन बेदरा नै 10 थाखानि न' सानलाबायो बेखौ दा फुदुंना होनोसै लोगोफोरजोंनो दाब्ला नोंथांमोना मिथिखायो नैबे दाब्लाखौहाय सिगाङाव आंजों उन्दैयाव बारफाबाय थाग्रा लोगोफोर माबा बिजाम बायसिना खोथा गाग्रा दैयावहाय दासो जोंनाव फैदों आरोना नै आंजों ब्लगाव नुजाला दाना आंगोर लेबेल जाबाय माबा आंगोर बाग्रा जाबाय दाना बेयो बलआवसो ओंखार इन्ट्रेस्ट जाबाय दाना मा जाखो बिराद बिदियाव आंजों भिडिअआव नुजाफाला बे बिराद बाग्रा जाबाय मानसिया सोरनि खोथा लाखो बियो ना फैसा थाखा मोनैनिफ्राय सिखोसो रागा जोंखो एबार दैयाव दाखालि दैलाङाव दुगैनो लिंबाय आङो थाङाब्रा बे ओंखार बायो सिगां उन्दैयाव बिराद गोसोमोन बे आंखौल' लिंखायोमोन बे बारनो मानो होननानै दाना नालाय मानसिया बल जयै मा जालांखो बिदिया गोदो बिनि बिदायामोन लोगोफोर रुममेट नाया आंजों उन्दैयाव सोलोंबाय थाग्राया मा ब्लगाव नुजानो बादों ओरै एसे बुंहर नोंसिनि दा गोदो आंजोंहाय ब्लगाव माबायदि नुजायोमोन रुममेट होननाया ओमफ्राय दा फंबाया बेनोमोन आरोना आंजों भिडिअ थाफाग्राया गोदो रुममेट होननाया आंजों बिराद बारफायोमोन नालाय उन्दैयाव थांफायोमोन ओमफ्राय दा नैबे फंबायाबो नैबे आंजों बिराद थाफायोमोन आरो दासो मारै गोसो सोलायखोथाय बिदायाबो बेबादिमोन बिराद बायोमोन आरो दाबो बेबादिनो बायो बे थाब्लाया गोमोन नायलाय नोगोर गोमोन बोरै मास बाद सिनजायनि लोगोफोर दाबो सफैया एकदमबारे नेगासिनो संनाय खावनाय रेडि जोबखा आरोना ओमफ्राय नै फोरला हागासिनो नै जोंना फोरला जासैलाय माजों संनाय जागोन बेदरखौनो दाबो लाबोआखै माथो लोगोफोर जोंना बाजैया थांसिनबाय आरोना ओमफ्राय नैबे बाजैया फैसिनबाय जोंनाहाय गोदान नागिरनानै फैबाय सिगांना थांसिनबाय मारै सिगांना बाजैया थांसिनबाय जोंना बोस्राय बावथा आजाद बावथा बास अरुणाचल प्रदेश जेबो गैयालै आजानि जोंना जेबो न'आवनो बाबा मोनसे अरुणाचलनि आगोमा आजाया बेनो जोंना ओरै खेबलाय ना फाइनेलि लोगोफोर जोंना अरुणाचल प्रदेशनि आगोमाया बेनो आरोना जोंना बाहागिया आयौ अरुणाचल प्रदेश फैबाय थानो होननाया लोगोफोर दा देखायबावनांगौ गारिखौ ना लोगोफोर
आं दाखालि थादोंमोन अरुणाचलनिफ्राय आलासि फैनो नागिरदों होननानै दिनै फैबायबो ओमफ्राय दासो सफैदों आरोना लोगोफोर मोनानानै आं दहायथ' नोंथांमोना ब्लगखौ नुखाबाय ओमफ्राय दा सफैदों नालाय नङाबा दहायनो देखायगौमोन आं सानाव सफैबा लोगोफोर फेमिलिखौ दिनै नै दासो सफैबाय जोंना आगोमा बेनो लोगोफोर जोंना आगोमा अरुणाचलनि नाहरब्ला नाहरदो गोसोम जाबोजोब्बाय नै सान्दुंजों साला बारा दुगैनो मोना मानो मोना दुगैयाखै दुगैदोलै ओमफ्राय जोंहा नैबे राजा जोंना नैबे राजा फैफानाय आरो गामिनि बिसोरनो गुसुं मोनसे गुसुं बिसोरनो लोगोफोर अरुणाचलनि हाजाया फट' गिदिराव थुगोरदो